सासे मानसिया जेब्ला इसोरनिफ्राय फिननानै गाज्रियाव थाङो सोरगोआव दुखु जायो नाथाय सैताना रंजायो। बाइबेलनिफ्राय मोनसे सासे मानसिनि सुबुंनि एग्जामपोल लाबोनानै गुसुङै दिनै आं इसोरनि बाथ्राखौ बुंनो गोसो जादों। सासे मानसिनि जिबनाव जेब्ला जिसु ख्रिस्टखौ फार्स्ट टाइम लोगो मोनो बे लोगो मोनजेननाय समनि बिनि एक्साइटेडआ माबायदि जायो? सासे व्यक्ति मानसिया गोबां बोसोरनिफ्राय नायनो लुबैबाय थानाय, नुनो लुबैबाय थानाय, लोगो मोननो लुबैबाय थानाय मानसिखौ नोङो जुदि हरखाबै बबेबा लामाफ्राव बबेबा टाउनाव नों थांनाय समाव खावब्ला बे मानसिखौ लोगो मोनोब्ला माबायदि जायो मानसिया? माबायदि जागोन? दा नोंसोरो बाव 9 मास थानोसै, 9 मास गोजो नोंसोर न'आव थाङाखै। जेब्ला नोंसोरो बेनिफ्राय न'आव थांगोन, सुटिफ्राव थांगोन मागोन, हरखाब नोंनि स्कुल लोगो क्लासमेटखौ 9 मासनिफ्राय लोगो मोनलायोब्ला मा जागोन? मा होनगोन नोंसोर? मा एसे मोजां दिनैलाय आं लोगो मोनफेरना मा होनो लोगो मोनगोन सानाखैमोन, आं मालाबाबो बिदि सानफेराखैमोन, नोंखौ लोगो मोनबाय, गोसोआ गासैबो मा होनो फुरथियानो बेलेग रोखोम जायो। दिनै सासे व्यक्ति जायानोखि बाइबेलाव जों नायब्ला नुयो, जों गोबां समाव रायलायबोबायबो, बे व्यक्तिया जिसुखौ लोगो मोननानै बियो माबायदि एक्साइटमेन्ट जादों, माबायदि बियो खुसि जादों। बाइबेलाव बेखौ जों नायब्ला नुगोन। मा होनो लुकासनि 19 अध्यायाव, लुक चैप्टार 19 सोरनि बिसयखौ बुंदों? बिनि नामानो जाहैबाय मा? जाक्काया। जे सासे व्यक्ति जाय मुंखौ जों जेब्लायबो गोबां प्रसारकफोरनिफ्राय जों खोनानो मोनबाय। बे जाक्काया होननाय सासे व्यक्तिया मा मोननो? साइसाव गाहायमोन। ओमफ्राय बिनि कर्म, बिनि मावनाया मामोन? बाजाराव खाजोना खाङो। बाजाराव खाजोना खांग्राफ्रा माबायदि मानसिफ्रा? ओरैबो दङ खाजोना खांग्रा मानसिया जाना सुना लोगो मोनब्ला नांगोलै बेखौ नांगोलै थांनोसै। सोरबा बायदिखौ खुनुरुखुम दाउ मासेल' लानानै फैदो, दाउआबो 150 थाखानिल' नांथारदों, बेहायनो बिनो खाजोना नांथारगौ। ओरैबायदि जर जुलुक। बे होनबाय बुरैया हमा लादो, आंनो 150 थाखानिल' दाउ नांदो, नोंनो खाजोना होयोला आं मा लांनाय, अननानै दिनै दालासै। खाजोना खाग्राफ्रा मानिया, जर जुलुक, थाइसेयाव थाइनै बिग्रा। खिन्थु खाजोना खाग्राफ्रा ओरैबायदिबो थायो, गावनि फेभारनि मानसि जाथि खुरमा लोगो मोनब्ला खांनांगौब्लाबो होनगोन। बे टाइपनि केरेक्टार जायखौ जों बिराद खोनाबाय थायो। मा होननानै बुङो? एकदम समाजावहाय जोङो बिसोरखौ नेग्लेक्ट खालामो, खाजोना खाग्रा होनना मुगैयो ना। बाइबेलाव इभेन जाक्कायासखौबो बे एखे टाइपनि मानसिफ्रा बेखौ सानोमोन। दानिया स्ट'रिखौ जों नायब्ला नुयो जाहैबाय, बे जाक्कायास होननायाबो जिसुनि सोमोन्दै खोनादोंल' बियो। जिसुआ मा होनो एकदम इसोरनि फिसा, खानाखौ नुहैयो, लेंग्राफोरखौ फोरोङो, इसोरनि बाथ्रा खोन्थायो। बियो खोनाबाय, खोनानानै दङ जे सासे जिसुनि मुं बेबायदि मानसि दंमोन, खोनानानै दङ बियो। दाने खोनानानै थानायखाय बियो मोनसे गोसोआव साननाय फैबाय, नायथारगौलै आंबो माबायदि जिसुआ, बे जिसुआ माबायदि आं नायथारगौ। सानसेखालि गमामायै बियो बे लामायाव थांबाय थानायाव नुमारबाय जे गोबां मानसिफ्रा जमा जादों आरो बियो सानबाय मा जादों बे, होननानै नायनो थांबाय। बेबो खोनाबाय अ जिसु फैदों होननानै। स्ट'रियावहाय जों नुयो हायथा थाखाय बियो मा होनो एकदम उर सिबायब्लाबो सेस्था खालामब्लाबो बियो मा होनो सिङाव हाबनो हायाखिसै। मानि थाखाय? खारना मोनसेया जाहैबाय उनाव थानानै नाहरनोबो गाज्लुंब्लाबो बे मोनहाला।
ओमफ्राय मोनसे जाहैबाय गोबां मानसिफोर थानायखाय बियो उरसिनानै थांनो हाला मा खालामबावनो खिन्थु बिनि गोसोआव बिराद जाखांबाय थाथारदों आंबो नायथारगोन जिसुखौ माबायदि जिसुआ बेलाय नायनो माबायदि बियो माबायदि बाथ्रा बुङो बिनि गोसोआव ओरैबायदि मोनसे एक्साइटमेन्ट जानानै फैबाय नुफेरै जिसु बेबायदि सोमोनांथाव मावो होननानै बियो मिथिगौ दा बेनिखायनो बियो मा खालामबाय एकदम उफाय गैयैनो मा खालामबावनो सोंबाय खुब समबो सोंदों जानो हागौ बोरै थांगोन बियो हयथ' सोरबा खोन्थादों जानो हागौ बे खान्थालगुरि लामाजों थांगोनब्रा आरो हा दाने बे मा सानबाय जानायले आंथ' नुखानायले सिगां खारलांनानै बियो दंफाङाव गाखोनानै जिसुखौ नाहरदों होननानै आरो बेयाव मा घटना जादों जों मिथिगौ जिसुआ साखायाखौ दंफांनिफ्राय लेंहरनानै आं नोंनि न'आव आलासि जाहैगोन होननानै दिनैहाय जिसुआ बेबायदि बुंबाय बुंनाय लोगो लोगोनो साखाया थानो हायाखै ओरैबायदि खुसि रंजानायजों बियो मा होनो जिसुखौ बियो गावनि न'आव लांदो दाने गावनि न'आव लांनानै मा जाथाय जाहैदों जों बेखौ मिथिगौ स्ट'रिखौ खिन्थु दिनै बे स्ट'रिनिफ्राय कयेकटा बिसयखौ आङो दिनै बोखांनानै जों दिनै सोलोंनो गोसो सखिय'नि जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोननानै बिनि जिबनाव मा जादों What happened to Zacchaeus after encounter with Jesus? Number one, radical change. माने रेडिकल चेन्ज माने गुबै ओरैनो सिम्पलि नङा अके जिसुखौ लोगो मोनदों साखाया मानसि गाज्रिमोन साखाया थगायनानै खाजोना खांग्रामोन बेनिखायनो जिसुखौ लोगो मोननानै बे गोसो सोलायदों बेखिनियाव जों फोजोबो खिन्थु नों गोथौयै जेब्ला साखायानि जिबनखौ नोङो बेयाव स्टाडि खालामगोन साखायानि सोलायनाया नट अनलि सिम्पलि सोलायना इट्स ए रेडिकल चेन्ज होननानै बुङो रेडिकल चेन्ज माने एकदम गोथौयै गुबैयै गोरायै बेनि जिबनाव सोलायदोंमोन माबोरै सोलायदोंमोन जिसुखौ लोगो मोननानै बियो मा जाखो बियो जाहैबाय ट्रेन्सफरमेटिभ पावार अफ फेथ एन्ड रिपेन्टेन्स थारमाने जों साखायानि जिबननि अर्थात साखाया जिसुखौ लोगो मोननानै बियो दिनै मा जाखो जों बेखौ स्टाडि जेब्ला खालामगोन बे साखायानि जिबनाव ओरैबायदि मोनसे जाखाबाय जे ट्रेन्सफरमेटिभ माने सोलायनाय कमप्लिट माब्रै गोसो सोलायनाय आरो फोथायनायजों माने साखाया ओरैबायदि बियो मोनसे रेडिकेल चेन्ज बिनि जिबनाव बेखौ मा होनो जाहैबाय जों उल्थाय होनोब्ला संसारानो उल्था फाल्था होननानै बुङोना संसारा उल्था फाल्था आपसाइड डाउन होननानै बुङो आपसाइड डाउन होननानै बुङोब्ला द वर्ल्ड बिकेम आपसाइड डाउन फर साखाया थारमाने साखायानि जिबनाव संसारानो गोजौ गाहाय जाफैबाय होनदों गोजौनाया गाहायाव गाहायनाया गोजौआव माब्रैनि खारन साखायानि जिबनाव गोबां हेंथाफोर दंमोनब्लाबो ससियेल इस्युआव साखायानि जिबनाव गोबां हेंथाफोर दंमोन माब्रै हेंथाफोर दंमोन समाजाव बियो नाम्बार वान मानसिफोरजों मिसलिया नुजायोमोन समाजाव बियो गुबुनफोरजों मुगैजायोमोन समाजाव बियो बयनिफ्राय पापिसिन होननानै बुंजायोमोन बिनि समाज लाइफआव अर्थात बिनि संसाराव थानाय जिबनाव साखाया मालाबाबो मोजां मानसि होननानै बियो बुंजायामोन नाथाय बे व्यक्तिया दिनै जिसुखौ मोननायनि उनाव अर्थात जिसुजों बियो सौग्रावनाय लोगो लोगो बिनि गासैबो अबस्टाकल माने होबथाग्रा जायफोरानोखि सखियखौ जिसुनियाव फैनो थाखाय होबथानाय दंमोनब्लाबो दिनै खिन्थु बिखौ होबथानो हायाखै माबोरै होबथानो हायाखै मानसिया नाम्बार वान गाहायमोन बियो नुहुरनो हाया आरो दुइ नाम्बाराव बिनि जनै बे एब्रेनो हायाखै नाथाय बिबो दिनै सखियखौ हमथानो हायाखै माब्रैनि खारन सखियनि जिसुखौ लोगो मोननो थाखाय बे जेखौहाय बियो लुबैदोंमोन बे लुबैनायाव गाहायब्लाबो बेखौ हमथानो हायाखै भिरनि गेजेरावब्लाबो बेखौ हमथानो हायाखै आरो बेखौ मानसिफ्रा सैयाब्लाबो जिसुखौ लोगो मोननो थाखाय बेखौ हमथानो हायाखै नाथाय बियो दंफाङाव गाखोनानै सखियआ जिसुखौ बियो दिनै नुदों दा बिनि गेजेराव जों दिनै जिसुखौ लोगो मोनखांनायनि उनाव दिनै सखियनि जिबनाव मा जाखो जों बेखौ नायदों प्रथमाव जों नुबाय बिनि गोसोआ रेडिकेल चेन्ज बिनि फोथायनाय आरो गोसो सोलायनाया साधारन जाबजुब नङामोन मानो जाबजुब नङामोन मिथिबायना खारन गोसो सोलायखांनानै जिसुखौ मोनखांनायनि उनाव
नोंनि दंनायखौ गुबुननो राननो हानाया बे मामुलि नङा गोसो सोलायनानैल' बियो थायाखै साखायानि जिबनाव ओरैबायदि आसरित मोनसे सोलायनाय फैदों जायखौ जों दिनैहाय प्रमाण नुनो हायो जे साखाया जेब्ला जिसुखौ मोनबाय बियो मोनसे बिनि गोसोआव बियो थानो हायाखै जेनेरेसिटि जादों माने मानि थाखाय संसारा आपसाइड डाउन जाय मानसिया लबियामोन जाय मानसिया 10 थाखा 20 थाखा बिग्रामोन जाय मानसिया 50 थाखा 100 थाखा बिनानै लाग्रामोन जाय मानसिया हाया बारा मानसिफोरनिफ्राय बियो जर जुलुम टेक्सखौ बियो लाग्रा मानसिमोन फैसानि बियो लबियामोन सम्पतिनि बियो लबियामोन किन्तु जिसुखौ मोननाय लोगो लोगोनो बिनि जिबनाव मा जाखो बिनि जिबनाव मा जाखो आं फरायजोबनो गोसो गैला खारन जों बेखौ फरायबाय थाखायो बिनि जिबनाव मा जाबाय इसेबां लबिया नुजानाय इसेबां थाखा हमग्रा नुजानाय इसेबां अननाय भाबे बियो मावग्रा नुजानाया जिसुखौ मोनखांनाय लोगो लोगो बिनि संसारा गोजौनिफ्राय गाहाय जादों होननाया the world became upside down for साखायानि जिबनाव जाहैबाय नै ओरैहाय आसरित ओरै फारसेथिं जिसुखौ लोगो मोननायनि सिगां बियो सम्पतिखौ बुथुमग्राल' बियो अननायब्लाबो मावग्राल' बियो फैसा अनग्रामोन थाइसेयाव थाइबा बियो लाग्रामोन लबियामोन नाथाय जिसुखौ मोनखांनाय लोगो लोगोनो बिनि गोसोआ मा जाबाय गुवार जाबाय बेनिखायनो बाइबेलाव होनदों सोरनिफ्रायबा जुदि आं 100 थाखा लादोंब्ला आं बिनो 10 गुन होफिनगोन सोरनिफ्रायबा जुदि आं 500 थाखा लादोंब्ला आं बिनो 10 गुन होफिनगोन जिसुखौ मोनखांनाय लोगो लोगोनो साखायानि जिबना आसरित मोनसे सोलायनाय फैबाय जे सिगां बियो लबियामोन नाथाय बे दा लबिया नंला जिसुखौ मोननाय लोगो लोगो गावनि दंनायखौ सोरनिफ्रायबा अननाय खालामनानै जुदि आं लाफ्लांबायब्ला बिनि 10 गुन डाबल आं बिनो होफिनगोन बियो जिसुखौ मोनखांनायनि उनाव बियो गावनि गोसोखौ बेखेवनानै बियो गुवार खालामनानै होदों बेनिखायनो जिसुआ मा होनदों जोबनायाव जे today salvation has come to this house because this man too is a son of Abraham for the son of man came to seek and to save the lost मा होनबाय जेब्लानोखि साखाया गावनि न'आव जिसुआ आलासि जाहैनाय लोगो लोगो बिनि जिबना ओरैबायदि गुबैयै सोलायनायजों बियो खुसिजों बियो रंजानायजों सासे बासायगिरि जिसुआ जे गावनि न'आव आलासि जाफैदों जाय मानसिफ्रानोखि बिखौ पापी होननानै मुगैयोमोन जाय मानसिफ्रानोखि बिनि खाथियाव फैयामोन जाय समाजानोखि दिनै बिखौ गाहाय थाखोनि होननानै नायोमोन नाथाय बे न'खराव दिनै जिसुआ फैनाय लोगो लोगो साखायानि जिबना ओरैबायदि आसरित बियो सोलायनायखौ फैदों बेनिखायनो जिसुआ बुंदों दिनै बे न'खराव बासायजानाया फैबाय मानोना बे न'खराबो फोथायग्रा आरो आब्राहामनि जोलैनि फोथायसुला फिसा आसरित बेनिखायनो जोंना मोनसे दङना मेथाइ मा मेथाइ दं बुरै बुरैफ्रावनो बांसिन जों मा मेथाइ दं सखिनि मेथाइया सखियो बादि गोसो सोलाय मोनगोन नोङो जोबोङै गोजोननायखौ that means जोबोङै गोजोननाया बे मेथाइजोंबो प्रकाश जादों कि साखायानि जों दान्दिसे गावबा गाव जिबनखौ साखायानियाव दोनथ'साय आं जेरै दहाय होनदोंना जायखौ नोंनि जिबनाव नायनो लुबैबाय थादों जायखौनोखि नोङो खोनाबाय मोखां नुफेराखै फेस टु फेस नों बेखौ हरखाबै लोगो मोनब्ला नोंनि गोसोआ माबायदि रंजानाय फैयो नोंनि गोसोआ माबायदि रंजानाय फैयो आसरित गोजोननाय फैयो रंजानाय फैयो राइट दा दिनै बे सखियोआसो मिथिगौ बेस्रा सखियो बायदि जों दसे जुदि सानोब्ला माबायदि होनदों गोजोननाया सखियोनि जिबनाव माबायदि फैदों आसरित फैदों जोंबो जुदि जोंनि फार्स्ट लाइफ अर्थात जोंनि सिगांनि जिबनखौ नों दसे सानहरलाय एक्जेक्टलि बबे समाव नों जिसुजों एनकाउन्टार जादों अर्थात जिसुजों नों माब्रै सौग्रावा बे नों माब्रै जिसुखौ सौग्रावा बे दिनखौ नों नाहर आरो बे दिनखौ नों गोसोखांलाय नोंनि जिबनाव माबायदि गोजोननाय फैगोन खोनासं जोंनि ख्रिस्टियान न'खरखानि फिसा फिसौ फोथायारिफोरनाव जिसुनि सौग्रावनायखौ
आन्दाज लानो थाखाय सोंब्लाबो खोन्थानो रोङा सोंब्लाबो खोन्थानो रोङा मिथिगौ माबायदि जोंनि आबै आबौआनो खृष्टानखामोन आंनि आइ आफायाबो खृष्टानमोन बेनिखायनो आंबो खृष्टान सानडे स्कुल थाङो गिर्जायाव थाङो सभा जाब्ला थाङो मेथाइ रोजाबो माबायदि आन्दाजखौ मोनोङा खिन्थु खोनासं जुदि सकियो बायदि रेडिकेल चेन्ज माने गुबै नोंनाव सोलायनाय फैयोब्ला बे दिनखौ नों जेब्ला सानहरगोन that is called the first love होननानै बुंदों प्रथम जायफोरा दिनै गुबुन फोथायारिनिफ्राय फैनानै दिनैहाय जिसुखौ मोनदों नोंसोरो बेखौ सानखांब्ला मोनदांगोन आंनि जिबनाव दिनै गुबै रियेल फोथायनाय अर्थात माबायदि जिउआव गोजोननाय फैदों खोनासं सानसेखालि स्टोरी गोस लाइक दिस आबसु आन्दलननि समाव गावथार जानो होसो जादोंमोन मिथिबा गुलि अर्डार माने ओरैबायदि गुलि अर्डार इन्टारेस्टिंलि तारमाने जि मोनायाव जों जेरावहाय उन्दुहैगोन बे मोनायाव जों उन्दुहैयोब्ला जोंखौ एदिनबराव गावथारगोन दाने बेखौ गिबां होननानै हरावहाय इसोर होनना गाबगांबाय अब्लासो आन्दाज मोनबाय हाबाब थैब्ला जोंनि जिबना मा जागोन नेपालाव खालामबाय दाने खारलांनानै गोदाव सोराव खारबोफिननायाव हरनि 2टायाव आङो बे बासावहाय फैनाय समाव पुलिसा हमदोंमोन पुलिसा हमनानै मोनायाव हरनि 2टायाव जोंखौ लांबाय बे दिनावहाय माने लांनानै गावथारहैगोन खिन्थु जोबनायाव आं माने जास्ट सारेन्डार माइसेल्फ माबायदि प्रभु खारदोंमोन खारनायालाय खिन्थु दिनै खारग'नो हाखाला आं मिथिखाबाय दिनै आं स्टार्ट जागोन बे समावहाय आंनि गोसोआव मोनसे राव फैदों माबायदि राव फैदों मिथिगौ नों बिनिफ्राय खारदों प्रार्थना खालामखाना आमेन होननाय लोगो लोगो खारदो होननानै मोनसे सोदोब फैदों बेखौ आं गोसोखांना दाबो गोजोनस्रांनाय मोनो दे जेब्ला आङो आमेन होनबाय बे सोदोबा आंनाव फैबाय आं पुलिसफोरखौ बुजिया सोमजिया बबेयाव दं बेखौबो मिथिया आं होनदोंमोन आं सानसेमानि ओंखाम जायाखै नोंसोरो आंनो ओंखाम जानो सम होदो ओमफ्राय बे समावहाय पुलिस आंबाय नोंनि बेगा बावदों बे हटेलाव हाब हरनि 2टायावबो हटेल दंमोन लामाया हाबनाय लोगो लोगो खोमसि आं खारबाय खारनानै सासे आननन मानसि राजबंशीनि न'आव हर थानो मोनदों अखानायै जेब्ला आं थांबाय बेनि उनावहाय आंनि जिउआव माबायदि गोजोननाय फैदों मिथिगौ ओमफ्राय गोजोननाया मालाबाव बेनिफ्राय देरसिन गोजोननाया बियो बिदि जाखांनायनि उनाव जेब्लानोखि दाने फारसेथिं जोंखौ कनसिडारेसन खालामनो बेखौ मा होनो केपिटेल पानिशमेन्टनिफ्राय नर्माल पानिशमेन्ट हे गावथालालै लिंहरफिनदो बहाय दं नागिरदो होननानै ओमफ्राय जेब्ला फैबाय एबसु अफिसाव लांनानै मिटिं खालामनानै पानिशमेन्ट होनानै फिजिकेल पानिशमेन्ट होनानै खमा होदों जेब्ला खमा होबाय गोसोआ माबायदि रेजेंनाय फैदों मिथिगौ थारमाने बिनि सिगां रावजोंबो नुजानो हाले सोरबा नुब्लानो जोंखौ हमा लांनो हैगोन रावजोंबो रायज्लायनो हाले बे समाव फनफोरबो गैया सोरजोंबा नुजानानै जुदि खबर होब्लानो स्टार्ट जागोन दाय मावनानै दं असान्ति उन्दुनो हाया जिरायनो हाया बबेबा उन्दुलाबो सोरबा नुगोन सोरबा खोन्थाहैगोन बेबायदि असान्तियाव दंमोन नाथाय जेब्लानाखि फन्डआव लाबोजाबाय खेमा होजाबाय बेनि उनाव ओरैबायदि मोनसे जिउआव रंजानाय गोजोननाय फैदों रेसे बे जिनिसखौ एक्सप्लेनेसन खालामब्लाबो खालामजोबनो हाया जारनि फलाव थानो हायैनि एक्साइटेडजों अके लोगो लोगोनो जास्ट मेट्रिक पास जाबायबो बाइबेल कलेजाव खारलांबाय मोनसे रंजानाय गोजोननायजों बेबायदि मोनसे नों जेब्ला एनकाउन्टार जायो नोंनि इन्सिडेन्ट बे जिनिसखौ नों गोसोआव लानांगौ आरो बे दिनखौ नों आन्दाज खालामोब्ला मोनदांगोन नोंनि जिउआव माबायदि गोजोननाय दं दिनै नैबे साखायानि जिबनाव ओरैबायदि जिसुखौ मोनखांनायनि उनाव बिनि जिबनाव माबायदि सोलायनाय फैखो जिसुखौ मोनखांनायनि उनाव माने बियो गावनि मा दं बेखौ आन्दाज लाखाले बियो ओरैबायदि गोसो जाखाबाय एकदम खुसिजोंनो बिनो जेबो नांला जायखौ बियो मोनबाय बिनो आग्लाय बिग्लाय बेनिखायनो दिनै साखायाया गावनि दंनायखौनो बेसेबां जामलांगोन बेखौ बियो आन्दाज लायाखिसै सोर साबसिनै बियो माबायदि होफिननांगौ बेखौल' बियो आन्दाज लाबाय आं नोंनिफ्राय थगायदोंब्ला आं नोंनो 10 गुन हरनोसै हरनायसै माने बिनि गोसोआ मा जाहैबाय जिसुखौ मोननायनि उनावनो
मानो बियो ओरैबायदि जेनेरेसिटि जाबाय नाथाय बिनि सिगां बियो मानि लाबारमोन बिनि सिगां बियो ग्रिडिमोन बिनि सिगां बियो खालि बुथुमनायल'मोन नाथाय जिसुखौ मोनखांनाय लोगो लोगो बियो गावनि बिखाखौ फोरदांनानै खुलिनानै बियो होस्रावनाय जों बेवहाय दिनैहाय नुनो मोनदों थारमाने बेजों जों दिनै सोलोंनो हायोखि सासे मानसिया जिबनाव फार्स्ट टाइम जेब्ला जिसुजों सौग्रावो बै सौग्रावनायनि स्ट'रियानो बिनि जिबननि बयनिफ्राय देरसिन सोलायनाय गोजोननाय दिन बियो जानानै थायो मोनजाग्राफोर मिथिबाय बेखौ होनदों जाहैबाय फार्स्ट लाभ बेनिखायनो पाउला बयबा जोङो जेब्ला फरायगोन बियो डु नट लुज योर फार्स्ट लाभ तारमाने नों मोनजेननाय अननायखौ नों जिसुजों सौग्रावजेननाय दिनाव नों जेखौ मोनदों अननाय बेखौ नोङो दागार मानोना नैबो ओरै होनदों कि मा होनो सखियने जाहैबाय God's love and forgiveness मानोना सखियआ समाजाव सैजायै मुगैजानाय फापिसिन लेथ्रासिन थगायग्रा ग्रिडी लभिया फैसा अनग्रा होननानै समाजजों बियो मुगैजादोंब्लाबो जेब्ला जिसुखौ मोनबाय बियो मा जादों God's love and forgiveness थारमाने सखियनि जिबनाव इसोरनि अननायखौ बियो मोनदों आरो बियो क्षमा होजानायखौ बियो मोनदों आरो बियो क्षमा होजानायखौ मोनदों आरो बेनिखायनो बेनाव मा होनदों रेस्टरेशन एंड जेनेरसिटी होननाया बेनावहाय फैदों रेस्टरेशन माने रेस्टिट्यूशन एंड रेस्टरेशन थारमाने लुखांफिनजानाय बोखांफिनजानाय दाफिनजानाय जों मैया दाख्लैफोरबो जों बेखौ खोनादोंमोन कि जोंनि जायानोखि पावार जोंनि जाया इसोरा जोंनो होदोंमोन रेइन खालामनो क्षमता होदोंमोन बेखौ जोङो बै आदम मुगानि गेजेरजों जोङो बेखौ खोमानानै लादोंमोन मोनाखैमोन नाथाय जिसुआ फैनानै बेखौ रेस्टरेशन खालामफिनदों दिनै साखायानि जिबनाव मोनसे रेस्टरेशना बेनाव फैदों माने लुखांफिनजानाया फैदों बेनाव दाफिनजानाया फैदों आरो बेनिखायनो बियो बिनि जिबनाव जेनेरसिटी होननाया बिनि जिबनावहाय दिनैहाय फैदों जेनेरसिटी जानायनि उनाव दिनै मा होनदों जाहैबाय बेयो ओभारकामिं ससियेल स्टिगमा थारमाने मा जों दहाय बेखौ अबयसे बुंगानो थांखांखाबाय जे बिनि जिसुखौ लोगो लानायनि थाखाय जि जिनिसफोरनिखि बिनि थाखाय बाधा स्वरूप जाना थादोंमोन बाधानिफ्राय बियो ओभारकाम खालामनानै बियो दिनैहाय जिसुखौ लोगो मोननो हादों फेथ एन्ड निउ बिगिनिं जोबनायाव जिसु ख्रिस्टखौ साखायाया जिबनाव लोगो मोननानै बिनि फोथायनाय आरो गोदान दाजानाया सुरु जादों आरम्भ जादों थारमाने फेथ बिनि रेडिकेल ग्रेस जिसु ख्रिस्टनि रेडिकेल ग्रेसखौ बियो मोननानै क्षमा होजानायखौ बियो मोननानै इसोरनि अननायखौ बियो मोननानै साखायाया दिनैहाय फोथायनायजों बियो गोदान जिउ बियो खांदों No more sinner, no more greedy, no more money lover. किन्तु बियो जिसुखौ मोनखांनायनि उनाव एनकाउन्टार जानायनि उनाव टटेलि बियो चेन्ज जाजोबनानै बिनि निउ चैप्टार बिगिन्स माने बिनि जिबनाव गोदान मोनसे चैप्टार आरम्भ जादों मा फेथ एन्ड निउ बिगिनिं दिनै नों आरो आंनि जिबनाव जोंनि ससियेल अबस्टाकल बा नोंनि जिबननि अबस्टाकल स्टिगमा जाया दिनैहाय नोंखौ सब समय डिस्टार्ब होबाय थायो माबेनि थाखाय दिनै नोङो जिसु ख्रिस्टनि गोजोननाय अननाय क्षमा होजानाय गोदान जिउ खांनाय नोंनि फोथायनायाव मा बुस्थुआ दिनै नोंनि आरो आंनि जिबनाव मोनसे बाधासिन सुरु जानानै दं बेखौ नोङो दिनै रिसार्च खालामनांगौ बेखौ जों दिनै नायनांगौ माबे जिनिसा दिनै आंनि फोथायनानै गोदान जिउ खांनायाव रंजानाय जिउ खांनायाव दिनै गोजोन जिउ खांनायाव दिनै बे आंनि आत्मिकनि जीवन जापन खालामजेननायाव
मा जिनिसा दिनै obstacle जानानै थाबथा होदों बेखौहाय हिब्रुनि 12 जों फरायब्लाबो नुयो थाबथा होग्रा पापफोर होननानै दिनै बुंदों नोंनि आंनि जिबनाव थाबथा होग्रा पापफ्रा आगदाजों आखिजों सिगांजों उनाजों जेब्लायबो नोंनि खाथि खाथि बियो थागोन जेब्लायबो नोंनि खाथि खाथि थागोन नाथाय बिनिफ्राय दिनै नों ओभारकाम जानांगौ दिनै सखियनि जिबनाव सानथ्र'हायै obstacle बाधाफोर बिनि जिबनाव दंमोन किन्तु दिनै साक्कायाखौ हमथाना लाखिनो हायाखै बेखौ हमथाग्रा obstacleफोरखौबो बियो फेजेननानै दिनैहाय जिसुखौ लोगो हमनायाव रावबो हमथानो हायाखै नोंनि आंनि जिबनावबो मा टाइपनि दिनै बाधा जानानै जोंनि गोजोन जिउ खांनायाव दिनैहाय हमथाग्रा जादों जों बेखौ दिनै बिसार खालाम खोनासं बे गासैखौबो खिन्थु जिसुआ फेजेनखाबाय नों आरो आंनि बोलोजों नों आरो आंनि हास्थायनायजों नों बे obstacleफोरखौ नों दिनैहाय बोखारनो हाया जों दिनै बोखारनो हायैखाय बिनिफ्राय जों ओभारकाम जानो हायैखाय देरहासार जिउ खांनो जों हायैखाय इसोरनियाव जों गावनि गोसोजों फैनो हायैखाय सो दिनैहाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय मावदों दा बेखौनो जों दिनै जोंनि टेबोलाव प्रभुनि भज दं जे दिनै बे टेबोलखौ नाहरोब्ला दिनै जों प्रभुनि बे भजखौ नायोब्ला जों दिनै गोसोखांनांगोन अ प्रभु आंनि जिबनाव गोबां बाधाबो दं आंनि जिबनाव दिनै नोंनि आत्मिक जीवन जापन खालामनायाव दिनै आंनाव गोबां बेफोरबायदि सानथ्र'हायै सैनो हायै आंखौ नासयनाय मेन्टेलि स्पिरिचुवेलि ससियेलि इक'नमिकेलि पलिटिकेलि जों दिनै प्रेसारनि गेजेराव दिनैहाय दं खिन्थु प्रभु आं नोंखौ हामबाय होनो नों बे गासैखौबो धंस खालामनानै फेजेननानै दिनै नोङो आंनो गोदान जिउ होबाय गोदान फोथायनाय आरो गोदान जिउ नों आंनो होबाय दा बेखौनो लानानै आं जिउ खांनो थाखाय नों आंजों जेब्लाबो थादो प्रमिस नैबे मोदोम आरो थै जिसुनि मोदोम आरो थैखौ जों जेब्ला जागोन जों जेब्ला लोंगोन अब्ला जों गोसोखांगोन प्रभु नों आंनि थाखाय गासैबो मावजोबबाय दिनै नोङो नोंनि मोदोम नोंनि थैखौ आंनि थाखाय फसरनानै नोङो दिनै आंखौ देरहाहोबाय आरो गोजोननायखौ नों होनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनो जों बेबायदि बुंनानै दिनै जोङो प्रभुनि भजनिथिंजाय जों थांगोन इसोरा जों बयनिबो सायाव थानानै दिनैनि बे गुसुं सुंद' इसोरनि राव लाबोनायाव जों बयनोबो बोर आरो गोजोननायखौ जोंनो होथोंसै जिसुनि नामै आमेन